हेल' गाइसमोन, बे आंनि टट' फाग्ला इउटुब चेनेल आरो बरायहरनाय थाबावबाय। नै नायदोलाय, आं क'क्राझार बेरलांमारियाव फैदोंमोन नालाय, नै बिल्डिं सायाव गाखोनानै बानायदां। नायलांबाय था जोबजासे। जों थाफैनाय रुमा बेनो, गोजौआव बेरायहैनां। बिराद गरम। हाजो नाहरसां आं बिल्डिं सायाव थांनानै हाजो। बिराद साइस नुयो जायगाया। नै बिल्डिं सानिफ्राय खेबदां। ओरै गामि जाबाय। नैबे जों थानाय खाथिनि नै ओरैबो गामि दं। नै हरैहाय नाहरदो। नै बेलारोम एसे बारहावा जानो ओंखारलायबाय आङो बै अफिसनिफ्राय। दायो आं ओरै बेरायलांगोन। नै बेजों हाजोखौ नुहुरा। नैबे बिफां लाइफां फांथेनाय जायो नालाय। नायलांबाय था, आं बानायलांबाय थानि। बेजों एसे स्रां नुहुरो हनै नाहर। आं दा बिल्डिं गोजौनिफ्राय खेबगोन। नायलांबाय था। हागौमानि लोगोफोर मोजां नुयोबा लाइक हरलाबानो जाबाय, साबसक्राइब खालायना हरबानो जाबाय। लामाया बरियाखा, बिफां सिं सिं। बाइक फैलायबाय। देरबिल दिप्लायाव बेरायहैग्रा बे लामाया।